नै बयलार फारामा लोगोफोर देनजार गोलाव गिदिरखा फारामा। Kesimalan नुहुरबाय हनै नैबे जाहैबाय बयलार दाना आरो दंबावोसो ओरै कुसुमल Puy. Broiler. Puy. दासो गोरलै बयलारा लोगोफोर बारा देरथ'वाखै। मैफ्राय लांनै नैबेबो बयलार दाना ओरै दंबावोमोन रुमा ओमफ्राय दा फिसाखाय बैथिं दोनथ'वाखै देनां देरबा बैयाव दोनहैगोन जायगा थोआबा। देनजार गोलाव गिदिरखा नोगोन हरलायो थांसै